मन्त्रि एमएलए जाया होननायानो दा सिपनि गादियावसो क्लेब जिरायबाय दा इमान मिसलिया बाथ्रा थांजोब्बायमोन सानबा ओंखाम जायो साइकेल मारिबाय एखेबारे श्रीरामपुर गेट टु चेलामारा साइकेल मारिबाय आन्थुवार एवनानै जुखुलायनो गोनां जाबाय लामा माने जथेहैबाय अखा बांखायाव बापरे बाप ब्लाड डनेसन होबाय बासफोराव पस्टार मारिनो होबाय उइ वान बड'लेण्ड नो बड'लेण्ड नो रेस्ट ट्रेनाव मारिनो होबाय जोंखौ बापरे बाप मन्त्रि एमएलए जाया होननायानो दा सिपनि गादियावसो क्लेब जिरायबाय दा इमान मिसलिया बाथ्रा नंगौना नङा रायजोफोर मिसलिया होमबा गावबुराबो जाया होनलायखादोंमोन सार आसलावसो जिरायना थायोबा गेम बेनो फैसा थाखा फैयो होननानैसो एकदम आन्दलनखौ खालामफाब्लाय थादोंमोन बेनिफ्राय खेमदाखौ सिनोसो बे आन्दलनखौ खालामनानै गादियाव क्लेब जना थायोलाय थगायसुला बेनिखायनो 11 खान ना 12 खानल' मोन्दोंमोन लिलि हटेलाव गुवाहाटियाव थांनानैसो लिलिमाय खालामनानै सरकारखौ दाबाय बिराद मिसनारि बिराद भिजनारि लिडार गासिनो प्रमद बर'आ मिसन फोसावदो नंगौ बिराद मिसन फोसावदो अमा मिसन बोरमा मिसन दाउ फिसिनाय मिसन मा जादों मिथिगौ ना इउपिपिएल आइजो गांखंनि लिडार प्रेसिडेन्ट सेक्रेटारि भिसिडिसि चेयारमेननि हिन्जाव मेम्बारनि हिन्जावफोरासो बोरमाखौ अमाखौ दाउखौ रानि लादों सप्तासेयावनो सेलटेप थैजोबो बोरमाया गांखो जानो हाया दाउआ आदार जानो हाया सानथामावनो थैदों अमाया दा माने माबा अमायालाय आदार जाया गुन्दै जाया खालामनानै हांख्रावना सेलटेप लाब नाङाखै बेफोरो गोरिब गुन्द्रा रायजो साहा दखान होनाय सबजि फानना जानाय बिथांमोननो हरनायबा मा जागौमोन अमा बोरमाखौ ओरैबायदि जोथोन लागौमोन माला बिथांमोना नङा होमबा दिनै मा खालामखो बियो मिसन फोसावना दिनै आइएसपिएल बहायदो बियो फुटबल खेला नलेज फेस्टिभेल बनायदों क'क्राझाराव इउनिभारसिटियाव नङा होमबा जोंनि तामुलपुराव ख' खेला एसियान ख' खेला बहायदो कौटि थाखा मारिदो एखेबारे बापरे बाप कौटि फैसा दिनै साला जोंहा दैजिं फेस्टिभेल दंमोन बाहाय दैजिं फेस्टिभेलाव जोंहा मायबा सोरबा साहा दखान होनानै सोरबा मैगं फाननानै सोरबा जोंनि दुखिया गोरिबफोरा बाहायमान दाउदै दैनै फाननानै रुनानै घुगनि फाननानै नङा होमबा एसे 6 मास 7 मासनि थाखाय एसे इनकाम खालामना लायोमोन लैखोन साया बेखौबो हाबनांगोन बे दुखियानि उदैयाव लात मारिनाया दुखियानि गोरिबनि उदैयाव लात मारिनाय पाप नांगोन नाङा आंनिया थब्लं दा एकदम सिदा सादा जुदि नङाबा आं होना हर दानो नोंथांमोना आं दानो थांगोन नंगौना नङा रायजोफोर दुखियानि उदैयाव जाय लात मारिदो बेयो दै सिङाव थानाबाबो खारग'आ इयो इन्द्र देबताया जेरैबायदि दै सिङाव थानाबो खारग'आखैमोन बेबायदि जागोन गोबां खोथाखौ बुंलिया रायजोफोर समनि आंखाल मालाबा बिराद मोजाङै फैगोन बरियानो नोंथांमोना आलायो जोंनि दुखु नांथावनो जोंनि तामुलपुरथिंजाय माने बेदर एवै सेरेब फानना जायो बाजारफोराव इमान दुखिया गोरिब बिसोरखौ मेगना नुवाखै ना काटनि ससमा गानदों प्रमद बर'आलाय बिसोरनो 5,000 गियान सोरां बिथांखि होनो हायामोन अनसाय बिथांखि जथेस्थ'मोन 5,000 दिनै इउपिपिएलनि लिडारफोरासो रानि लाबाय थादों बे रखम अबस्था होमबा बे सरकारखौ मानो फोथायनो जोङो आरो मोनसे बिथांखि दंबावो माइनाव सोरां बिथांखि गियान सोरां बिथांखिया सोरबा स्टुडेन्टफोरा मोनो स्कलारशिप बायदि बेखौबोथ' रावबो मोनाखै होमबा मा फोथायनो जों दा इउपिपिएल सरकार बे मिसलिया सरकारखौ मानो फोथायनांगौ जोङो हाग्रामायानो बर'नि सासे ग्रेट लिडार हिर' हाग्रामा सारनि सायाव फोथायनाय लाखि जाय जेराव दङ नङा होमबा जोंनियाथ' बिपिएफखा गासिबो दा थेवबो इउपिपिएलआव थांनायफोरखौ एसे बुजायनानै नोंथांमोना लाबोनो सेस्था खालाम खुनु गावला गावलि खालामनाङा जोंनिया बिदिनो था आरो 5 मास ने रायजोफोर दिनै मोनसे खोथाखौ बुंबावदों प्रमद बर'आ जोंनि एखेबारे फरायफुनाय सोरबा डिग्री पास सोरबा एमए पास सोरबा हाई सेकेन्डारि पास दिल्ली केलकाता मुम्बाइ माद्रासफोराव थांना दोनहैयो केरेला गुजरातआव ना पेकिं खालामनो सोरबा दावदै खननो माबा माबि खालामनो दोनहैयो मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन बिसोरखौ लाबोनानै संस्थापन होगोन होननानै नो मोनजाजा
काम गैया खुगाल' बिनिया बेव बेव खामानियाव एख' गैया आं मिथिजोबो बिनि बाथ्राखौ माबायदि थगायो मानसिखौ माबनांगोन बेनिखायनो जाबाय रायजोफोर उनाव लोगो मोनफिनगोन लेट्रिन होनायनि नामावबो 900 थाखा जायोनो लेट्रिनफ्रा जायो बेनोथ' आं मोनसे मिटिङाव बुंदों नोंथांमोना जुदि लेट्रिन लानायनि नामाव जुदि 900 थाखा होनांगौबा 200 थाखानि प्लास्टिक गोसोम सेरसेबा सेरनै बायना लाना फाय नोंथांमोननि हाखौ माने माबानि मा होनना बुंदों बारि खनायाव कासा लेट्रिन बनाय बेयावनो खामानिखौ मावबाय था होनना बुंदों बिसोरनि लेट्रिन लास्लायस्लाय 900 थाखानि नंगौना नङा दे मुवानिफ्राय 900 थाखा होनलाय दिनै गुरसि एक मुथा फाननो लाबदों लेस्रा एक मुथा फाननो लाबदों सोरबा माने उमथ्रु बिबार लाना फैदो फाननो बेफोर मानसिफोरा मारै 200 थाखा होननानै लेट्रिन लानोलै हा थैया थांनायानो मोजां दं बिसोरनिफ्राय लेट्रिन लाबा बेनिखायनो फोथायनाङा रायजोफोर नैबे प्रमद बर'नि गोदै गोदै रावखौबो फोथायनाङा आं खुलुमदों नांगौबा आथिङाव हमगोन जियानो जाया मानो जोंहा दंफांनिखौ बुंखांबाय दंफाङावबोथ' बिराद इलेक्सनखौबो बुंखांबाय नङा होमबा जोंनि हायावनो जोंनि ट्राइबेल बेलेन ब्लकआवनो जोङो होखारजानो गोनां जादों मानि थाखाय प्रमद बर' सरकार फैनायनि थाखाय हाग्रामा सारनि दिनाव इलेक्सन खालामदोंमोन नामा हाग्रामा सारनि दिनावथ' इलेक्सन जायाखैमोन दा प्रमद बर' सरकारासो फैनानै एकदम जोंनि ब्रह्म बसुमतारी मायबा मायबि एखेबारे इलेक्सनानो इलेक्सन बेयाव थाबाय था धोरोमखौ लाना जोंहा एना एनि खालामनाङा थाबाय था आरो सानफ्रोमबो इसोरखौ सिबिनांगोन फुजिनांगोन अब्लासो न'खरा आगबारिलाङो जोंनिया इसोरखौनो बावगारना थायो